फैसालिखौ अमर सिंह बर'नि गोदान रमान्टिक आं बै सोनाब फैसालिखौ मेथाइनि शुटिंआ सोलिगासिनो। समनि बोहैनाया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि खातपारा गामिनि अमर सिंह बर'आ रोजाबनाय गोदान मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं। आंखौ गोथां बिबारनि माला गानहोनानै एबी प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव अमर सिंह बर'नि गोदान रमान्टिक मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। गोरोबलांगोन हाजों आंनि बेसोले जाखांफुनाय मेथाइ लिरगिरि मिजिं बरगयारी लिरनाय आरो अमर बर'नि देंखोजों मिउजिक दिथा होनायाव आं बै सोनाब फैसालिखौ मेथाइखौ रोजाबदों अमर सिंह बर'आ। इन्डियान आर्मी आसाम रेजिमेन्टआव साख्रि मावनानै हादर रैखाथि होग्रा अमर सिंह बर'आ गावनि आंगो हारिमु सिबिनायखौबो गोरबोआव लानानै मेथाइ रोजाबनाय आयदायाव मैखोमै आगान होबोदों। मख'नो गोनांदि अमर सिंह बर'आ दासिम गासै 40सो मेथाइ रोजाबबोबाय। अमर सिंह बर'आ एबी प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव थांनानै गावनि फैगासिनो थानाय गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो खावलायदों। गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंखौ दिनैसिम बे हेफाजाब होनानै अननानै बिहारसिम सफैहोनो हादों। दा जोंहा आरो मोनसे थांखि लादों, जों आरो मोनसे दोंसे गान एबी प्रडाक्शनाव जोङो आंनि चेनेलाव लाबोगासिनो दङ। दा बे गानखौ जों दिनै सर्ट लादों, जोबनायनि आखायाव फैबाय। दायो एसे खामानि दंबावो, साननैसोनि उनाव नोंथांमोना एबी प्रडाक्शनाव नुनो मोनगोन। दा जोंनि मेथाइनि मुङा जेब्ला आं थैना थांगोन, मेथाइनि मुङा। दा बेखौ लिरगिरिया जोंनि मिजिं बरगयारी बिथाङा, मिउजिक जोंनि अमर सार जोंनि बयजोंबो सिनायजाखानाय। ओमफ्राय जोंहा खनगिरि आं थाबाय बेवहाय। बे मिउजिक भिडिअ बानायनाया सोर बिहोमा दं? बे मिउजिक भिडिअ बानायनायाव जोंहा केमेरा हिसाबै जोङो अनसु ब्रह्म दङ, ओमफ्राय मेकआप आर्टिस्ट जोङो जोंनिया निजोम, बेहा जोङो बेस गिटार जोंहा दोङो कुलेन बसुमतारी आदा, बेनिफ्राय जोंहा एकुस्टिक गिटाराव दोङो जोंनिया एकुस्टिक गिटार हिसाबै दोङो जोंहा सायखं। बेहाय जोङो थाबैनो जों भिडिअखौ नागारनो सानलादो, थाबैनो जों नागारगोन भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो। आसा फारियो रायजो राजा गासैबो नोंथांमोना जेरैबायदि उनफोराव हेफाजाब होबोदोंमोन, अननाय होबोदोंमोन, बे गानावबो बिदिनो हेफाजाब आरो अननाय मोनगोनखौ मिजिंथिबाय। आं मिथिनो मोन्दों नोंथाङा सासे इन्डियान आर्मिनि सान्थ्रि। नोंथाङा हादर सिबिनायजों लोगोसे हारिमु सिबिनाय बिथिङाव गोबां गोसो गुदुं होननानै जों नोंथांखौ ओरैनो मिथियो। माबायदि नोंथाङा हारिमु सिबिलांनो गोसो जायो? हारिमु सिबिलांनो माने गोसोआ माने आंनियाव गाना माने थैयावनो नांखाना दोङो, गोदोनिफ्रायनो माने मेथाइ खनबोदों। दा आङो बुंनो थाङोबा 2015निफ्राय आङो 15 लास्ट 16आव आङो भर्ति जादोंमोन इन्डियान आर्मियाव आसाम रेजिमेन्टआव। बेनिफ्रायनो आङो रेकर्डिं खालामनाय स्टार्ट खालामदों, खाबु मोनदों मोजाङैनो। दासिम बेसेबांसो मेथाइ खनखो? दासिम आङो मेथाइ खननाय 40तासो मेथाइ जाबाय, 40-45ता मेथाइ जाबाय आंना खननाया। बै फार्स्ट मेथाइआ आंनि रिलिज जादोंमोन 2017आव आरबि प्रडाक्शनाव जादोंमोन। बे नोंनि मेगननि नोजोरा मेथाइआ, बेखौ जोङो नितामनि आरो आं खनदोंमोन लोगोसे। बेखौ मिउजिक डाइरेक्टर बिनि अमर आदायानो मोनो बियो। बेनि उनाव नेक्स्ट बे आरबि फिल्म प्रडाक्शनाव थांदो, बे जोंनि बयजोंबो मुंदांखा सिनायजानाय मनालिसा गदियार आरो सोरांसा बसुमतारिया बेखौ फाव खालामदोंमोन। बे मेथाइखौ आं खनदोंमोन, बे जौ मोना थिनबाय होननाय मेथाइखौ। बेनि उनाव थाङै थाङै गोबां बिदि भिडिअ एलबाम बानायबाय। लास्ट टाइम जोंनि आब' सुलेखाजों लोगोसे आंजों खननाय दोंथांखौ आं रिलिज जादों। ओमफ्राय आंनि चेनेलाव आं माबानि जिबि प्रडाक्शनाव आदा जिगुलनि चेनेलाव आंनि आखायाव साथालायनाय मेथाइआ रिलिज जादों। बेनि उनाव थाङै थाङै बे इलिना बसुमतारी आरो बयजोंबो मुंदांखा फेमास एक्टर फैला बरगयारी सार, बिथाङा फाव खालामदोंमोन बे जोरिमा होननाय भिडिअखौ। बिनिफ्राय थाङै थाङै लास्टायाव जोंनि आब' गेमस्रिया दोंसे लादों, बे अवांनि सनाराम होननाय मेथाइखौ। गोबां मेथाइ दङ बिदिनो, आरो आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामगोन आरो अननाय होगोन होननानै, आरो दावगालांनो खाबु होगोन होननानै मिजिंथियो।